हे गाइस, खुलुमबाय लोगोफोर गासैबो। आंनि आर बर' ब्लग चेनेलाव फिन खेबसेयाव फैलायबाय। गोदान मोनसे ब्लग, गोदान मोनसे कन्टेन्ट, गोदान मोनसे माबा मोनसे देखायनो। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं होनना। दा दसे आंबो मोजाङैनो दङ, हामा गैथ'वा। फुजानि बोथोरावलाय गासैबो मोजां जाखानांखागोन, नङा बा? जोंहाथ' फुजाखौ हरावसो नायनोसै। दा इयावनो थानांगोन, बेयावनो फुजा जागोन आंहा सानाव। गाइस, होमबा भिडिअखौ जागायजेनसै। Let's go start. दिनैदो बैसोआ जाबाय आंहा ब्रयलारनि 23 दिन, 23 days। दिनैदो 17आव लाबोदोंमोन ना, बे मासनिनो 17 अक्ट'बराव, माबायाव सेप्तेम्बरनि 17आव। दा दिनै अक्ट'बरनि बेसेबां? दिनै 10, 11, दिनै 10। होमबा 23 days जाबाय आरो। दिनैदो गोदोर जाबाय, माने ग्र'था मोजां जादों आरो इसोरबो बुंदों मा ग्र'था मोजां जादों होननानै। ओमफ्राय दिनैथ' जेबो गैया, ओरैनो मुलि बाङाय दोङोमोन, लाबासै मोनासै, माने माबाया बन्द'मोन, ओंखायनो लाबोनाय जायासै। गाबोनफोर इसोर दाना होफैबा होमबा लाबोसिगोन होनना बुंदों आरो। गाइस, होमबा दाउफोरखौ नायलांदो बोरै बोरै ना। गाइस, नै उन्दुना दोङो गाइस, दाना साना जाजोबनानै। बे मोनसे चेम्बार गाइस, ओमफ्राय बे मोनसे चेम्बार आरो बे गालाव मोनसे चेम्बार दंबावो। गाइस, बे मोनसे चेम्बार आरो ना, माने एखेयानो आरो, माने डिभाइड खालामना दोनो आरो, नङाबा माबा जायोना, गरम जायो बाराद्राय, माबा जाबा बुरजा जाबाय, ओंखायनो माने एक्सट्रा एक्सट्रा खालामना दोनदों आरो बिसोरखौ। गाइस, इथिं मोनसे चेम्बार आरो बे मोनसे चेम्बार, बे मोनसे ओइसिम। ओमफ्राय गोदान बनायदों मोनसे चेम्बार। दा इफोरखौ माने बाङाय लांदों आरो इथिं बाङाय, माने गुवार खालामदों बाङाय, माने बाङाय बाराद्राय जादों, माने इयाव माबाया दाउआ इयाव बाराद्राय जादों, ओंखायनो माने बाङाय इथिं लांसै आरो। इयाव गोदान बनायदों मोनसेखौ, दासो बनायफैदों, माने बेयाव दोनफैगोन आरो। दा टटेलि माबा जाखाबाय। ओमफ्राय ओइ औवा थसे नांगौ, माने इयाव माबा खानो, बिदि दानानि बासोनखौ खानो, माने बिदि दानानि बासोनखौ इदि खायोना इयाव जिरुङाव। गाइस, इयावबो माने इयाव गैयाथ', इयाव माने होनांगोन आरो। दा माने बेयाव होनानै बेखौ ओइ मोनसेखौ खानानै ओमफ्राय ब्रयलारखौ इथिं लाबोनोसै। गाइस, इयाव हरबाय, माने इथिं लाबोबाय ब्रयलारखौ। टटेलि खामानि जाबाय आरो अखाबो बाङाय हाहांबाय, हाहांबाय, माने हाबायनो थादों अखाया। दायो गाइस, इनै लाबोदो। बे आइस हा बे खुन्थानिफ्राय दोङोमोन ना गाइस, बे खुन्थानिफ्राय दोङोमोन, बे खुन्थानिफ्राय इथिं लाबोबाय आरो। दा गाइस, अखाबो हादों, नै बोथोरा। दा कारेन्टआसो मा खालामो, दैबो गैया, दानाबो गैया जाबाय। दिनै दासो मोनफायगोन नामा दानाया, बुंहरदों दानाखौबो। दा दानायाबो माने गैखाया आरो, बस्थायावबो इयाव स्टकआवबो गैया जोंनियाव। दा माने फायबासो आरो, बुंहरदों, फन खालामना लाबोना होफायगोन। खायफायाव जोब्बाय गाइस, दानाफोरा बेयाव दोङो, बेयावबो दोङो, खायफायाव माने जोबहांदों आरो खायफा खायफायाव। कारेन्टबो गैयामोन ना गाइस, दैखौबो माने थिखांनो हायाखैमोन कारेन्ट गैयिनि थाखाय। दासो कारेन्ट फैबाय, दै थिखांबाय। बाङाय माने माबा खालामदोंमोन आरो, दैफोरखौ होदोंमोन आङो, टाइम मोनाखै बेफोरखौ खिथिनो। ओइ गाइस, बेयाव गैया, फुरा एमटि। दोङो खायफा जोबहाङा, खायफा जोबहांबाय, खायफायाव दोङो गाइस। दाउआबो मिया मासे आरो दिनै मासे थैबाय। दाउआ गोदोर गोदोर जाबायना, थैबाय। बोरैबा नाङो आरो गोदोर जानानै माने देरग'नानै थैनायखौ बोरैबा नाङो माने। आइयाव दोङो थैनाया। गाइस, थैनाया नै मानै लथ्र लथ्र थैखानाय। इयो मिया दै गोलैदोंमोन, लिक जादोंमोन, माने गुन्दैया हामा जाजोबदो आरो बिराद सेन फायो। माने दै गोलैबा बेखौ चेन्ज खालामाबा बिराद गेस जानानै माने इनफेकसन जालाङो आरो साफा खालामबाय थानांगौ। गाइस, कमेन्टआव खिथाहर माबोरै जादों, मोजां जादों, हामा जादों ग्रथफोरा, कमेन्टआव खिथाहर। आरो सोरबाफोर जुदि रोंसिनबा दोङोबा आंनोबो खिथाहर, आंबो बाङाय आइडिया मोनगोन नामा गाइस। दिनैनि ब्लगा बेयावनो जाबाय। आरो मोनसे बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों आं गाइसमोनखौ, जे जेनेबा जुदि आइडिया मोनसे होदों आरो साजेसन मोनसे होदों गाइसमोनखौ, हामा मोननाङा। सोरबाफोर जुदि मावनो गोसोबा, जेनेबा इन्टारेस्टेडबा मावनो हायो। माने फिसा माने केपिटेल लानानैबो मावनो हायो। जेनेबा बाराद्राय एमाउन्ट नाङा ना, फिसा केपिटेल लानानैबो जेनेबा मावनो हायो। आरो जेनेबा बाहेराव मावोबो 500-600 मोनगोन। नों गावनि बे खुद गावनि जागोन ना, बेथ' नों बारा मोनखागोन नों। आरो बाहेराव मावनाय आरो जेनेबा नोंनो जुदि जा बाहेराव जेसेबांखिनि टाइम मावो, इयाव जुदि नोङो टाइमखौ होनो हायोबा बेनिफिट बारा मोनगोन, मोजां जागोन, ग्र'थआ मोजां जागोन, लाबा बारा जागोन। आरो बेनो आरो साजेसना दे गाइस, हामा मोननाङा दा, नङाबा आरो सोरबा आरो बुंफिनलायगोन ए हेन तेन माबा आमुक तामुक होननानै। बेफोरखौ माने जेबो साननाङा, जास्ट मोनसे साजेसनल' होदों। आरो होमबा गाइस, ब्लगखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै। दा दाना फैबाबो आरो खामानि जालायगोन, ओमफ्राय बेफोरखौ नेक्स्ट मोनसे ब्लग लाबोगोन बिराद गोख्रैनो। दा होमबा भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै गाइस। भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो गोदान भिउवार्सफोराव साबस्क्राइब खालाम, सापर्ट खालाम आंखौबो, बिदिनो आंबो दिन्थिलांबाय थानो हागोन। होमबा दोनसै भिडिअखौ एसेयावनो।